खोथा बुंलांबाय बिया फेरेंगा बिथाङाबो गोबां खोथा बुंलांबाय आंहा जे माबा मोनसे बुंनांगौ दं होननानै आं सानाखै दा जायखिजाया बेवहाय एसेबां गोबां बे सुबुंनि बाना जायो बेखौ मोजां मोनदोंमोन दा बिनि गेजेरावनो आं गरायनिफ्राय नोजोर होबाय दङ बिनि हिनजावफ्रा आंनि मोखां मिजु मिजु नाहरबाय थादों आरो बिराद मोजां मोनदों आं नोंथांमोननि बे जायगायाव फैनानै गोबां जायगायावनो आर'नाइ फालि सोनायाव माबा गारि खेबदां खेबदां खुगा जुमायनो नागिरगासिनो नोंथांमोननि जायगायाव सासे हिनजाव मानसि सोजानो मोना बिराद मोजां मोनदों दा मोनायाव ओंखाम सिंखाम जालायनांला दा जायखिजाया बिपिनि मानसिफ्रा ओरै होनबाय थायो आरोखि दा बे बिपिनि मिथिङाव फैला फैदोंबा बेयाव फैलाखौसो नायनो फैयोलै होननानै बुंबाय थायो दा नोंथांमोनासो मानो फैमारदों दा ओंखायनो आं ओरैसो बुंनो नागिरदों जे फैलाखौल' नायनो फैदोंबाथ' नोंथांमोना नुबाय गासिबो नुगोना नुगोना नुवाखै दा फैलाखौल' नायनो फैदोंबा फैलाखौ नायनो फैग्राफ्रा थांदो जोंहा इउपिपि गोजा जों रायज्लायनोसै एसे थांदो फैलाखौ नायनो फैग्राफ्रा माथो रावबो थाङा दा आं बुंनो नागिरदों जे नोंथांमोना बेवहाय फैलाखौल' नायनो फैयाखै जे इउपिपिएल लोगोखौ नोंथांमोननि बिजाथिखौबो मोजां मोननानै जे बेवहाय फैदों आं बेखौ सानदों बेनिखायनो इउपिपिएलनि जानानै खेबसे गोबारै आखाइ खबना होनो थाखायसो आं खावलायबाय যেমন আমার যিবিলাকে বড় নহয় তেখেতসকলে ভাবিছে কি কি কৈছে ফিৰাই অসমীয়া ক'ব লাগে কিন্তু অসমীয়া ভাষা মই ভালকৈ নাজানো আচল কথাটো এইটো আছে তথাপিও মই অলপ পাছত ক'বলৈ চেষ্টা কৰিম আৰু মই বহুত দীঘলীয়া স্পীচ নাৰাখোঁ অলপহে ৰাখিম আৰু মই মানে ক'ব লগা আছে বুলি ভাবাই নাই जोबथारनायाव आंखौ बिदिनो मालायनि खालायदैफोरखौसो बुंदों मालायफ्रा मोजां मोजां बुंलांबाय आंनि फारसे गाज्रि गाज्रिया थाबाय बे गाज्रि गाज्रिखौ बुंना मालाबा सोरजोंबा होसो जालायलांसिगोनसो आं दा बेबायदिनो हादराव गोबां बुल'बादायाबो होसो जाथारबायमोन हिनजावफोरजों फैफानो नागिरदोंमोन आंजों लाबोफायाखै आङो फाग्ला फैनानै लेक्सार लाखिफैनायाबा रायजोफोरनि सिगाङाव रायजोफोरा हाबा जायाखैसो होनफैबाय बोरायफोरजों मा हाबा जानानैनो हाबाया आंसो जायाखै आङो बुंनानै लाया गावहासो बुंनानै लायो गथ' गथायबो दं फिसाला सासे दं माबा नामानो बिनि आरो माबा जिंसि फाग्ला फाग्ला मानसि नामानो बेबायदि थायोना नामानो माबा जिंसि आं मायाबा आदा माबोरै थाखोलै नामालाय मा जिंसि माबोरै थाखोब्ला आदा होनना सोंदोंमोन आङो बै आदा मनेस्वरा मिथिबाय मानसि फिसाया ओमफ्राय माबालै फंबाय बै गथ' फिसा जोनोम जाबाय थानायाव बैसागो खाथिखाय दरजा फांथेना बैसागोनि मेथाइ रियाखौ होबाय थादोंमोन आङो बे समावनो गथ' फिसाया जोनोम जाबाय जोनोम जानायनि उनाव बुदां बर' बादानि बिमाया नागिरबाय बुदां बर'खौ गथ' हौवा जोनोम जाबाय मा नाम दोननो बियो होननानै ओजोंहाय रियाखौ होगासिनो दं दरजा फांथेनानै आगायदों सासे रावनि लाइसारि दरजा बुहैबाय बिमाया बुदां बर'निया बै फाग्ला बुदां बर' फिसाला जोनोम जाबाय मा नाम दोननो बेहा आगायदों सासे रावनि ओरैसो होगासिनो आरो बिमाया सानबाय मा जिंसि जिंसिलाय फाग्ला मा जिंसि जिंसिलाय मा नाम दोननो होनदों फिसालानि नामखौ ओजोंहाय आरो बल दामनाया जिंसि जागासिनो आरो अब्लायो फाग्लाया मानसि नामखौ बेबायदि दोनथानोसैलै होननानै माबा बे दिननिफ्रायनो फिसाला नामाबा जिंसि ओरै थागारगारदों जाहैबाय आं थगायाखैलै मेन्देलासो थगायो मेन्देलाजों दाब्लाजोंसो थगायो दा जायखिजाया रायजो राजा नोंथांमोन दा आंबोथ' सासे एक्टरसो नोंथांमोनजों गुबुन गुबुन समाव जेब्ला लोगो मोनलायदोंमोन सासे एक्टर महरै नोंथांमोनजों आङो लोगो मोनलायदोंमोन
रायज्लायदोंमोन लोगो मोनलायनायाव नोंथांमोनखौ सावलुं बावलुं डाइलग होनानै मिनिहोदोंमोन दिनै खिन्थु आङो सासे राजखान्थि बिबानगिरि हिसाबैसो नोंथांमोननि खाथियाव फैदों नोंथांमोनजों रायज्लायनो होनना फैदों आरोखि इलेक्सनबो खाथि सफैबाय नालाय दा रायजो राजा नोंथांमोना निस्सय निउसआव नायोबा नुदों बै समाव आंबो जोंनि बाक्सानिनो कक्लाबारि समस्तिनि सासे बिजाथिसोमोन मिथिबायना जोंनिया कक्लाबारियाव केन्डिडेटफोर दङ बिपिएफनिफ्राय जोंहा धिरेन बर' सार बेबायदिनो जोंना इउपिपिएलनिफ्राय जोंनि आफादगिरि मानगोनां बिथां प्रमद बर' सारानो आरोखि आं सानबाय सानैबो बिराद गेदेर गेदेर मानसि सानैबो बिटिआर रेकर्डनि सागानगिरि बिसोरखौ फेजेननानै देरहानांगोन आं सानबाय आङो गेदेर गेदेर मानसिखौ फेजेननायाव एसे गोसोआव रंजानाय मोनो बेबायदि होननानै नमिनेसन हैबाय जोङो मेन्डेलाजों आंजों एसे गुजुनाय जादों रायजोखौ नमिनेसन हैनायाव आं मानसिफ्रा सोंबाय बिसोरो आंखौ नों मानो केन्डिडेट जाखोब्रा होननानै आं बुंदोङो आंनि आगदाखैजाय दङ प्रमद बर' सार बिटिआरनि सासे सागानगिरि आखिखैजाय दङ धिरेन बर' सार बिथाङाबो सासे बिटिआरनि सागानगिरि गेजेराव आं जाबाय सासे महरगिरि नायनि इलेक्सननि उनावहाय फैलानि दादागिरि सोर देरहायो होनना बुंदोंमोन आङो दा बिनि उनावहाय आं न'आव थांबाय जेला न'आव थांबाय अब्ला जोंनि समस्तिनि साफा सानै रायजोफ्रा आंजों रायज्लायफैबाय जे फैला भाइ एसे मोजाङै सिन्था खालामनाया मोजांसै नामा दिनै जोंथ' परिबर्तनखौनो लुबैदों सोलायनायखौनो लुबैदों गतिके नोंथाङाबो परिबर्तनाव सोलायनायावनो जोंजों थायोब्ला मोजां जायो नामा होनना बुंबाय दा बेबायदि बुंनायखौ आंबो साननानै नायबाय बे जोंनि कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा माथो सिन्था खालाममारदों एसे स्टाडि खालामनानै नायबाय आङो बे साननानै नायनायनि उनाव स्टाडि खालामना नायनायनि उनाव नुबाय बे जोंनि कक्लाबारि समस्तियाव जेसेबांखिनि एडुकेटेड मानसिफोर दङ लेखा गोरों मानसिफोर दं बिए पास एमए पास सेंग्राफोर सिख्लाफोर दङ मास्टार प्रफेसरफोर दं साननो हनो रोंनाय मानसिफोर दं बुद्धिजीबि मानसिफोर दं बिथांमोनानो गासैबो परिबर्तननि सोलायनांगौनि खोथाखौनो बयबो सिन्था खालामदों आङो सानबाय जे जोंनि कक्लाबारियावथ' परिबर्तन जासिगोन सोलायसिगोन नाथाय जोंनि कक्लाबारि समस्तियावल' सोलायबाथ' जानाय नङा जे क'क्राझारनि मानसिफ्रा माथो सिन्था खालामदों चिरांनि मानसिफ्रा माथो सिन्था खालामदों उदालगुरिनि मानसिफ्रालाय माथो सिन्था खालामदों दा बेखौबो आं साननानै नायबाय स्टाडि खालामनानै नायबाय जे बिनि उनाव नुबाय दिनै दुलाराय बिटिसिआवनो मोनसे फैदों दुलाराय बिटिसिआवनो मोनसे बार बारदाङो जे परिबर्तन जानांगौ सोलायनांगौ होननानै आरो बे खोथाखौ बिटिसिआव जेसेबांखिनि जाथि जनगोष्ठीफोर दङ बिथांमोननि लेखा गोरों मानसिफोर दं इडुकेटेड मानसिफोर दं साननो हनो रोंनाय मानसिफोर दं इन्टेलेक्सुयेलफोर दं बुजिनो रोंनाय मानसिफोर दं जे बिथांमोनानो परिबर्तन जानांगौनि एबार सोलायथारनांगौनि खोथाखौ सिन्था खालामदों जे बिनि उनाव नुबाय आं साननो हाबाय जे देग्लाय नैबे बिटिसिआव मोनसे परिबर्तन फैगासिनो दङ सोलायनाया फैगासिनो दङ दिनैनि दिनाव बे निश्चित जाबाय दा बिनि थाखायनो आंनि थाखायबो सिद्धान्त लानाया गोरलै जाबाय आंबो सानबाय दा दिनै दुलाराय बिटिसिआवनो बयबो सोलायनायखौ लुबैदोंबा परिबर्तनखौ लुबैदोंबा सोलायनायानो निश्चित जाखाथारबाय जेराव बेखायनो आंबो कति समय कति सिद्धान्त लानोसै होननानै आंनि नमिनेसनखौ बोखारनानै आङो इउपिपिएल दोलोआव जगदान खालामदों रायजो राजा नोंथांमोन आरो इउपिपिएलआव जगदान खालामनानै दिनै इउपिपिएलनि जानानैनो खामानि मावगासिनो दङ आरो बे परिबर्तन जानांगौनि सोलायनांगौनि जिथु दोहौ बे सिन्ताधाराखौ
2014 मायथाइनिफ्रायनो जेसेबां गोरों गोरा मानसिफोर दं इडुकेटेड मानसिफोर दं साननो हनो रोंनाय मानसिफोर दं दा बिथांमोना सिन्था खालामदोंमोन आरो परिबर्तननि थाखाय बिथांमोना भट होबोबाय थादोंमोन किन्तु दिनै बे 2020 मायथाइयाव बै इडुकेटेड मानसिफ्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मास्टारफ्रा प्रफेसारफ्रा साननो हनो रोंनाय मानसिफ्रा दिनैनि दिनाव मोनसे खोथाखौ सिन्ता खालामदों जे परिबर्तननि थाखाय जोङो खालि भट होबाल' जानाय नंलिया जे परिबर्तननि थाखाय जोङो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै रायजो राजाफोरखौबो बुंहैनांसिगोन रायजो राजाफोरखौबो खावलायहैनांसिगोन होननानै दिनै बै गोरों सुबुंफ्रानो लेखा गोरों मानसिफ्रानो साननो हनो रोंनाय मानसिफ्रानो दिनै इउपिपिएल दोलोनि जानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै रायजो राजाफोरखौ बुंबाय थादों जायनि थाखाय जों दिनै रोखा जानो हादों जे इउपिपिएल दोलोआ देग्लाय बे 2020 मायथाइयाव 27टानिफ्राय 30टा समस्तियाव देरहानानै सरकार खुंनो थांबाय दं बे दिनैनि दिनावहाय निश्चित जाबाय मानोना আজিৰ দিনত বিটিসি সকলো বিটিসি বাকীয়ে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে বিটিসি যিমানখিনি জাতি জনগোষ্ঠী আছে আদিবাসী ভাইসকল আছে আমাৰ মুছলিম ভাইসকল আছে বেংগলী আছে গোৰ্খা আছে সবে আজিৰ দিনত পৰিৱৰ্তন বিচাৰিছে কাৰণ